gila nih. Bhairav Kanda थांनो नागिरदों. Tan baik guna kejarनाय. Luynya खानानै जाहैनो Hey everyone, नोंथांमोन बयखौबो दिनैनि आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ आंनि गोसो गोरबोजों नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। स' नोंथांमोनहा माबोरै दं? आंबो मोजाङैनो दं दासान्दि। ओमफ्राय लोगोफोर बे ब्लगाहाय सिगांनिनोमोन आरोना फेब्रुवारि 2 तारिखनिनोमोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय आङो दिनैसो एडिट खालामनानै होदों आरोना। ओमफ्राय जोङो फार्स्ट टाइम दिनै भैरब कन्ड थांनो नागिरदों आरोना। ओमफ्राय एसे मेम'रि जाथावथाव होननानै आङो माने ब्लगखौ लादोंमोन। ओमफ्राय माने एडिट खालामनाया आंहा लेट जादों आरोना। ओमफ्राय दायो नै जों माने जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनिफ्राय जोंनि आनसलिकनि गोजा ज' थांदोंमोन नालाय। ओमफ्राय जों दायो जोंनि आनसलिकनि गोजा ओमफ्राय माने बे जायगानिफ्रायनो भैरब कन्डआव थांनो होननानै माने राङागुहबनिफ्राय भैरब कन्ड थांनो होननानै माने विंगार रायलायनानैहाय दायो थांगासिनो दं आरोना जोङो भैरब कन्ड फारसे। ओमफ्राय नै आंना लोगोफ्रा गासिबो बिसोरनो जोब आरोना गासिबो आनै मादै बिदि जाजोबनाय आरो आब' बेफोरबायदि सोमोन्दोनि जोब आरोना एकदम थांगासिनो लोगोफोर। ओमफ्रायो दिनैसो फार्स्ट टाइम नुहैफेरगोन भैरब कन्ड। बिराद एक्साइटेड माने आं नुहैगोनखौ। ओमफ्राय नै लामाया बिराद मोजां आरोना लोगोफोर एकदम। बिदिबा नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय आंजों लोगोसे। ओमफ्राय सोर सोर थांफेरखो सोर सोर थांफेराखै कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय आरोना लोगोफोर। आंथ' थांफेराखैमोन आरोना माने बे टाइमावसो फार्स्ट टाइम। ओमफ्राय बादुलिनि थाखायनो एडिटआ लेट जादों दिनैसो भिडिअआ माने बे भिडिअआथ' फेब्रुवारिनि 2 तारिखनो आरोना जोंना बाथौनि माबा जादोंमोन नालाय कनफारेन्स जादोंमोन नालाय माबायाव मा होनो उदालगुरि राङागुहबाव आरोना। ओमफ्राय आं दिनैसो एडिट खालामनानै होदों आरोना। अब्लाबो नायलांदो लोगोफोर। ओमफ्राय नोंथांमोना सोर सोर थांफेरखो ओमफ्राय सोर सोर खाथिनि अननानै कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना। ओमफ्राय सोर सोर थांफेरदों थांफेराखै अननानै कमेन्ट खालामथारदो लोगोफोर। ओमफ्राय आंबो एबारसो फार्स्ट टाइमथार नालाय स' नायलांदो लोगोफोर। ओमफ्राय नै फाइनालि फैयै फैयै मोनफैबाय आरोना जों भैरब कन्ड। बेनो आरोना लोगोफोर। ओरै अरुणाचल थांग्रा लामाजों होगासिनो थाबायगासिनो दङ जोङो। दे नाहरद' एसे बयबो हाय लाहरदो दे। लाद' आनै हाय लादोब्रा दे। बयखौबो भिडिअ बानायबाय आङो। एकदम ज' ज' बेरायनो फैबाय। आंग्रोमोन्दानि भाषा नागिरहैनो नागिरदों। नों नागिरमारगोन आरो आंग्रोमोन्दा बाहा नागिरनो फैदों क'क्राझारनि मानसिफ्रा भैरब कन्डआव बेरायहैनो। मारै अबाय नुस्लाबलायखो माथो नुवाखै आङो मिथिङाव उदालगुरि ना मिथिगोन ना माबायदिमोन बेबा बिदैयाबा नायजागौमोन। दैसे गेब्रुलायनाय थाबायबायब्रा जों थाबायनायखाय बेबो थाबायलांफाबाय। बिराद खाथि मोनो आयु थालिरा हनै गोजौआव सानबाय थानांगोन ओंखाम मोनजायाबा बेखौ नायनानै ओंखामाबो उदै बुंसिगोन जोंहा बेखौ नुफैबायना। औ दिनै फार्स्ट टाइम भैरब कन्ड जोब गासिबो भैरब कन्ड नायनो दिनै फैबाय जोङो भैरब कन्ड हाजोसिम थाबायगासिनो दं। लाबोजागौमोनथ' आरो जोंखौ जि गोजान सालायहोबाय। फटक सटक एसे लाबाय ओमफ्राय दायो एसे अरुणाचल दावखोगासिनो दं जों माने जोबोर मोजां दे बेफोरखौ लानोसो लुबैबाय।
बिराद मोजां बे बिबारा नङालै बे बिबारा बिराद मोजां दा साइस नुखायोलै नै गाइस नै बे फुलखौहाय आं दायो खोमायाव एथेबना लासै माने बिराद साइस नुयो माने समायनायनि नै बेयाव लामा बानायगासिनो दं लोगोफोरनि आयौ दालां बानायलायनाय रेस्टुरेन्टसोनि बियो ओमफ्राय बबेजों हाबलाङो जाखो अरुणाचलालाय बेजों हाबलांथारनायसो थांहा बेथ' रेस्टुरेन्ट जाबाय सै बा रिजर्टआ मोजांथ' बिराद मोजां साजायदों मालाय नै अरुणाचल खाथिनि भैरब कन्दनि भैरब कन्द नैबाव फट' लानांसिगोनलै एसे दैयाव नै लाखादों दा लागोन र' भिडिअ लादां भिडिअबो बानायनांगोन ना खुवाजों बारा नुनो नागिरालै मबाइलाव गैला बे समाव सम बेलेन्स जोबना होजायो जोंफ्रा हाजोनिफ्राय मानख्लायबोनाय बायदि मानख्लायबोजोब्बाय जों नै एसे दै नायनो थांसै बेयावहाय दै नायनो थांसै एसे रेस्टुरेन्ट गारबोबाय उनजाय ओमफ्राय ओरैहाय दैया बिराद मोजां बोहैदों बिराद बरिया जायगाया लोगोफोर भैरब कन्द'आ दिनै फार्स्ट टाइम लामाया एकदम गाहाय जायगाफ्रा बिराद बरियालै फैबा फैनानै थांनो बालायलायनायसै एकदम जायगाफ्रा मोजांनि थाखायनो ओरैबायदि नै मा बानायनाय जाखो बेबा बिराद मोजां जायगा अन्थाइजों माजों दैया बिराद मोजांलै आयौ मोजां मोजां बोहैगासिनो रारा होनलायलायनाय स्राय स्रायनो रौ रौ दै हे सराय बिमा गंगा देबि दिनै फैबाय एसेबाबो भैरब कन्द'नि फार्स्ट टाइम सनमान लासै सराय बिमा गंगा देबि बिराद मोजांलै नै दैया लोगोफ्रा आयौ गोजोननाय मोनबाय उदालगुरि फैनानै भैरब कन्द' फैनानै दालाङाव लानोसै र' दा लागोन आयौ बेरायग्रोनि बिराद मोजां दैया आयै आं दांनायसैलाय सर भगबान बिमा गंगा देबि बिराद साइज सोरगिदिं हाजो हाला ओमफ्राय नै लोगोफोर जोङो नैबे लामाजोंहाय ओरै उदालगुरिनिफ्राय फैदोंमोन आरोना भैरब कन्द'आव ओमफ्राय दायो नैबेजोंबो बे लामाखौनो मोनहैयो आरोना भुटानबो ससे थाङो ओमफ्राय ओरैहाय माने अरुणाचल आरोना बिदिनो थांना फैखांबाय जों ओमफ्राय जोंहाना गारिया बैनो आरोना ओरै थांग्रोनोसै ओमफ्राय नै लोगोफोर ओरै भुटान नुहुरग्रा फारसेथिंजाय फैलायबाय आरोना जोङो ओमफ्राय बै हाजोआनो भुटान आरोना लोगोफोर भुटाननि हाजो बियो ओमफ्राय ओरैहाय एसे ब्रिज दङ नै बेहाय बेरायनो फैबाय जों एसे ओरै एकदम ओरैहाय थांसिगोन आरोना बेजों थांथारबानो ओरैहाय भुटाननि गेटबो मोनो आरोना ओमफ्राय जोङो थाङासै इसिबां माने हास्लाबाबो नालाय माने जोंना फैनाय प्रग्रामानो मिटिङावसो फैनाय नालाय बेनि थाखायनो इसिबां माने गोसोबायदि बेरायनो मोनासै आरोना जास्ट एसे नायबाय फैबाय आरोना ओमफ्राय दैसाबो बिराद मोजां दैया बिराद मोजां बोहैबोयो माने बिराद मोजां जायगाफ्रा गाज्रि नङा एकदमबारे दायो थांनोसै लोगोफोरजों बेजोंनो ओरैहाय ओमफ्राय गारिखौ दाहाय बैयाव गाखोहैसै आरो बेजों ओरै जों दहाय फैनाय लामाजों बेजों थाङोबानो जंसन जाहैखायो नालाय ओमफ्राय दा थांनानै थाहैसै आरो जों ओमफ्राय नै फैनानै गारि नेबाय दसे गाखोनानै थांसै आरोना ओमफ्राय नै लोगोफोर उदालगुरि टाउन मोनफैफिनबाय आरोना जोङो दायो मिटिं फारसे आगान होबोफिनबाय मानो होनबा सानसुनि ओंखामबो जानांगौ ओमफ्राय बिनिफ्राय दसे मिटिं खोनासंबावनांगौ गेवलां मेल दङ ओमफ्राय बिनि उनावहाय जोंहा न'आवहाय थांफिननायनि टाइम जाबाय आरोना लोगोफोर दिनैनो थांगोन जोङो दा मोना थांगोन आरोना ओमफ्राय माने आङो दिनै भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर ओमफ्राय मेम'रि हिसाबै बेखौनो दोननाय जाबाय स' नोंथांमोनहा मोजां मोनदोंबा अननानै लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय आंनि भिडिअखौ स' भिडिअखौ दिनै एसेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर बिदिबा बाय बाय